जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों आन्दागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर बे समाव आरोबाव जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव सासे आइजोआ जोंनि गेजेराव गोख्रों गावनि टेस्टिमनि न'खरनि आरो गावनि बिसायनि आरो जाय माखासे बेमार जाय बेमारफोरखौ जोङो बबेबा बेमारफोरखौ जोङो मुगैनाय फैयो गिनाय फैयो लाजिनाय फैयो नाथाय जोङो बेहाय बेमार जानायाव जोङो जेरै डक्टरफ्रा मुगैनो लुबैनो एबा बेखौ जों गिनो नाङा जोङो मोदोमाव जानाय बेमारफोरखौ जों दिनै डक्टरनो फोरमायो आरो फोरमायनायजों लोगोसे जोङो ट्रिटमेन्ट लायो आरो दिनै जायनि न'खराव मा बेराम जायामोन बे लाजिनाय गिनायखौ एबा गासैखौबो ज्राब गारनानै बिनि फिसाय एबा गावनि न'खराव माबायदि इसोरनि सोमोनांथाव अननायजों आरो माबेनिफ्राय बियो जाबोखो आरो माब्रै जानो हागौ न'खराव माबाफोर बिनायफोर लादों न' बिनाफोर लादों आरो माबायदि गोबाव समनिफ्राय बबे हस्पिटालाव दंमोन माबायदि जाथाय जायामोन कय बोसोर दंमोन आरो माबायदि बेमारफोर दुखु सैनायनि गेजेरजों दिनै बे दुखुथिया बिनि न'खराव इसोरनि गेदेर अननायजों बबे गिथाव बाथाव बेमारनिफ्राय जिसुआ बेखौ सोखाबाय बेनिखौ जोङो बिथांनिफ्राय न'खरनि जानाय एबा गावनि न'खराव आंगो बिसायनि गेजेरजों बिसिनि फोथायनायजों माबायदि सोमोनांथाव जादों बेखौ जों बिथांनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनगोन बिथां गावनि जायगा आरो गावनि मुं आरो गावनि न'खराव जाथाया माब्रै फोरबोनि अननायजों सोखाजानायखौ बेखौ जोंनि गेजेराव सुंद'यै बिथाङा खोन्थागोन गिबि सेन्टारावनो आं अनसुला प्रभु जिसुखौ हामबाय होनदों लोगोसे अनसुला मारियामखौबो आरो बे न'खरनिफ्राय रुंसारि जालांनाय आगै एलफनसा आरो लोगोसे आदै दैमालुखौबो आंनि बुंनाया बेनो बबेनिफ्राय जागायजेनगोन मोनाखै गोबां गोबाव बेबायदिनो जोंनि गेजेराव बेरामा साग्लोबदोंमोन जेब्ला 2023 मायथाइयाव आंनि फिसाया टिबि बेरामाव गोलैनानै दङमोन बिनिफ्राय जोङो ट्रिटमेन्ट लानानै 9 माह ट्रिटमेन्ट लानानै बेबायदिनो मोजां जाबाय मोजां जानायनि उनाव आरोबाव नेक्स्ट 2025 आव आरोबाव बियो बेबायदिनो जाफिननाया बिनि सिगां जेरै जादोंमोन बेबायदि नङा नेक्स्ट टाइम सेकेन्ड टाइम जानायाव गोबां बियो थै गोबायोमोन थैया एसेल' नङा आधा बाल्थिं गाहाम जानाय बेबायदि बियो गोबायोमोन नाथाय गिखांनाय बै समाव आङो गोबां इसोरनियाव गथायोमोन जाहाथे आंनि धोर्जोआ मोजाङैनो जाहाथे धोर्जो खालामना थानो हानाय बायदि आरो आं गोबां इसोरा आंनो बोर होनायलाय आं बेबायदिनो धोर्जो खालामनानै इसोरनियाव बिनानै दिनै बिथिं लांलाय लाबोलाय खालामनानै मोजां खालामनो हादों आरो आं बेखौनो बुङो जों गोबां डक्टरनियाव नायबाय थांलाय फैलाय नायनायावबो नायसियावबो जि बेरामनि मुलि जादोंब्लाबो जोङो सोखाजानायखौ मोनाखैमोन जे बे टिबिबाबो जानानै दावाइखौ जानानै जोङो सप्तासे थादों सप्तासेनि उनावबो थै गोबानाया बेहा गायाखै थैखौ आरोबाव बियो खननै खनथाम बेबायदि गोबाबावदों थै गोबानायाव आरो मोनसे बे जाय बेमारि आंनि फिसाय बिथाङानो गोसोखांदों आरो दैमालुखौ कल खालाम नोंनियाव नाम्बार दंखायो होननानै आङो गोसोखांनायलाय सानदों आं बिनि सिगाङावनो सानदोंमोन थेवब्लाबो जोङो साननायजोंनो बेबायदि कन्टेक्ट खालामनाय जायाखैमोन ओमफ्राय बे बेमारिया बुंनायलाय आङो बुंहरबाय आरो जों रायलायनायनि गेजेरजों आदै दैमालुआबो बुंबाय जों 10 तारिख ना 9 तारिखआव आं आदैखौ खालामदों फन ओमफ्राय 13 तारिखआव रेट्रिक दङ 13 तारिखआव फैनो हागोन नोंसोरो होननानै आंखौ खावलायहरबाय जों अब्ला बिरुबारि कालापाहार हस्पिटालाव दङमोन ओमफ्राय जों बिखौ आदैखौ कल खालामनानै मानानै बेबायदिनो आंनि बेहाव बाबाया फैनानै बेयाव रेट्रिकआव फैबाय रेट्रिकआव फैनानै एलफनसानि हा आरो बिबार बेखौ लांनानै बेखौ होनायजों गोबां बेबायदिनो बियो थै गोबानाया बेहा गायामोन गायाब्लाबो जों बेखौ बे जे हा आरो बिबारखौ होनाय बिनि नेक्स्ट टाइमावनो बियो बेबायदि गोबानाया गैया जाहैबाय आरो
बियो बिखौ हा आरो बिबारखौ लोंखालि सिमां नुदोंनो सासे उन्दै गथ' फिसा हिनजावसा जानानै नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखागोन होननानै बिखौ बे बुंदोंनो बेखौ बुंनानै माथिं थांखो बियो बिखौ सिमां मोगथां मोनदों होननानै आंनि सिगाङाव बे बुंदों आरो आं फार्स्ट खालि नुवाखै सेकेन्ड टाइम आं नुबाय सेकेन्ड दिना आंबो उन्दुलांनायाव नुबाय आंखौबो उन्दुनायनिफ्रायनो खर'सानिफ्राय बिबार गुफुर बेबायदि सारनानै आंखौबो होदों आं सान्दों आगै एलफनसानियाव जों बिस'नायदों आं बिनि सिगां हा आरो बिबारखौ लायाब्लाबो आं बिस'बाय थाखायोमोन आगै एलफनसानियाव आरो बे बिनायजोंनो लोगोसे जोंनो लामाखौ दिन्थिबाय होननानै आं सानो आरो बेबायदिनो जोङो कन्टेक्ट खालामनानै आदै रिमालाबो बुंबाय जोंनि न'खराव रेट्रिक लानो हागोन बिदिनो जोङो आदै रिमालु बुंनाय बायदियैनो जों सानसेनि हाबाफारि जोंनि न'खराव रेट्रिक खुंनाय जाबाय आरो बे रेट्रिकआ जोंनि फेब्रुवारि दाननि 10 अक्ट' ना 12 बेबायदियाव जोङो लादों सानसेखालि जोंनि न'खराव थांनानै बेबायदिनो बे रेट्रिकखौ खुंनानै जोंनि सोरगिदिं न'खरफोराव मारियानि मेडेलफोरखौ फबनाय जादों जाहाथे आरो बेफोर गासै बिनिफ्रायनो जोंनि मुलि जाबाय थानाय 6 माहखौ जों कर्सखौ फोजोबबाय कर्स फोजोबनानै दायो दङ बिदिनो मोजाङैनो मोजां देहा लानानै दङ आङो थेवब्लाबो सम सम बिनि हा आरो बिबार आरो दैजों आं बेखौ लोंहोयो आरो बेजोंनो सोखाजानायखौ मोन्दों होननानै आं गोरायैनो नोंथांमोन बयनिबो सिगाङाव बुङो नोंथांमोनाबो जुदि बेयाव फैनानै गोनो गोथो जादोंब्ला आगै एलफनसानि बिसयो ना बिसौआ सोर मिन्थिनो होननानै जुदि सोरबा सानदोंब्ला बेखौ दा सान जाहाथे मोजां आं गावनो गोरायैनो बुंनो हायो बेखौ जि मुलि जाबाय थादोंमोन मुलि जाब्लाबो जोंहा हामाखैमोन बिनि हा आरो बिबारखौ लोंनायजों बिनि सप्तायावनो बियो थै गोबानाया गायो आरो बियो गोबां बेबायदिनो हस्पिटालाव थानायावबो थेथर हमनाय बायदि बेबायदि जादोंमोन आङो दै आसिस आरो रजारि मालाजों बुस्रोनायजों बियो थरफैयो जेब्ला आं रजारि माला लानानै बियो बिनि बिसना गुदियाव आं थायो अब्ला बियो डिस्टार्ब होननानै बुखिबाय थायोमोन बिनि बुखिनाय गासैखौबो आं दै आसिस सारनानै आरो बे रजारि मालानि बिनायजों बेफोर गासै जेंनानिफ्राय जाहाथे जोङो बारग'नो हायो आरो आरोबाव गोबां फैबाव थानाय जोंनि संसार जालांनो गोनां दिनफोराव जाहाथे मोजाङै मोजां जायो नोंथांमोननियाव आं खावलायो न'खरफोराव जाहाथे आर'जफोर लायोब्ला जोंनि थाखाय लाफागोन आंनि मुङानो जादों रसना दैमारि आरो आङो आम्बागाव पारिसनिफ्राय सोरां हादर आरो आंनि फिसायनि मुङा मार्सेल दैमारि आं गिबियावनो बुंनांगौमोन आं बावलांबाय आरो आंनि फिसालानि मुङा मेकब्रियान दैमारि जोंनि न'खरनि थाखाय नोंथांमोन बयबो बिस'नानै होगोन होननानै आं बेखौनो गुरैयै खावलायनाय थाबाय आङो रोजा रोजा साबायखर होदों जोंनि आदै दैमालु बिथांनि बिनायनि गेजेरजों आरो रुंसारि आलफनसा बिनानावनि बिनायनि गेजेरजों जोंनि न'खरा दिनै बे थासारियाव सिगांनि बायदि गोजोन आरो सिगांनि बायदि मोजां देहाखौ जों मोनफिननो हाबाय आरो आरोबाव जोंनि जालांनो गोनां संसारा जाहाथे मोजां जाबावो आं बेखौनो नोंथांमोन बयनिबो खावलायनानै बिसोरखौनो बुंनानै आं फोजोबो जिसुआ बाख्नाय जाथों